दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय बाक्सा जिल्लाया दिनै माने 13 बोसोर बैसोनि सिंनि माने हौवासाफोरनि मोनसे फुटबल बादायलायनाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मुं थांखियाव दिनै बिथांमोना फाइनाल बादायनायखौ फोजोबबाय आरो बेयो दुलाय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि जायाव जोङो दिनै जोंनि आथिखालनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जे जुनियर जे प्लेयार्स बिथांमोनखौ आन्डार 13 नि लेभेलाव आरो इयुननि थाखाय थाम-थिम खालामनो थाखाय बिथांमोनखौ बेबादि जिल्ला पर्यायाव दिनैहाय बाक्सा जिल्लाया बिथांमोना जाफुंसार जाहोनो हाबाय आरो बेयाव दिनै गबर्धना आनसलिक आरो सिके दखराजों बादायलायनाय जादों फाइनालाव आरो बेयाव गबर्धनाया मोननो हाबाय आरो सिकेया रानार्स आप जाबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो गोबां जिल्लायावबो जेरावबो बेबायदि मोनसे बादायनायखौ दुलाय बर' फरायसा आफादा खालामदों। मानोना गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय जोङो लाइमोन जोहोलावफोरखौ मोनसे डिसिप्लिन आरो मोनसे स्पर्ट्सनि आरो मोनसे गावबागाव जिउ राहा लामा दानायनि थाखाय लामा दिन्थिलांनो थाखाय बे गेलेनायजों मोनसे राहा आरो बेनिखायनो दुलाय बर' फरायसा आफादा बेबायदि मोनसे आन्डार 13 लेभेलाव फुटबल बादायलायनायखौ जोङो देग्लायसिम 2 बोसोर जाबाय आरो बेखौ जों अरायसम लांबाय थागोन आरो इयुनाव आरो गुबुन गुबुन केटेगरिनि फुटबल मेच जों लागोन आरो मिरुआरि लेभेलाव जों गासै जिल्लाखौ लोगो नांनानै जयै बेवहाय मोनसे ग्रान्ड मोनसे कम्पिटिसन जागोन आन्डार 13 गेलेगिरिफोरनि थाखाय। दा बेनिखायनो दुलाय बर' फरायसा आफादा दिनै जोङो बाक्सा जिल्लानि बे जाफुंसार जानायखौ जों बरायो आरोबाव इयुनाव जाहाथे बेबादि खुंलांबाय थानो हायो बेखौबो जोङो आरोबाव बिथांमोननि सायावहाय मोजां हामलायथि बावबाय। दा जोङो दुलाय बर' फरायसा आफादा जेसेबां जोङो फरायसा बिथां फंबाय बिनानावमोनखौ जाय गेलेमु मोजां मोनग्रा बा फुटबलजों काबादिजों गुबुन गुबुन गेलेनायजों दावगानो लुबैनाय बेखौ दुलाय बर' फरायसा आफादा जोङो लामा दिन्थिनायाव मदद खालामगोन। आरोबाव गोबां केटेगरिनि लेभेलाव गभर्नमेन्टनि सेलेक्सनाव साइआव एडमिसन लानाय मानाय गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बिथांमोननि स्कपखौ मोनहोनो थाखाय जों नाजालांगोन आरो बिनिखायनो दुलाय बर' फरायसा आफादा गासिबो केटेगरिनि खेलाखौ लालांनो थाखाय जोङो थिरांथा लागोन। मानोना बिथांमोना आन्डार 13 नि उनाव आरोबाव बिनि देरसिन खेला गेलेगोन, बैसो बारलांनाय लोगो लोगो आन्डार 17 खेला गेलेनांगोन, आरोबाव बिदिनो गुबुन केटेगरियाव बिथांमोना बारलांगोन। दा बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जाय बिथांमोना फुटबलजों इन्टारेस्ट लानानै दावगालांगोन जोङो बेफोर गासै स्कपखौ एक्सप्लर खालामनानै बिथांमोनखौ गुबुन गुबुन बिथिङाव बाहागो लानो थाखाय जों मदद खालामनाय जागोन। दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जाहाथे सोरबिथिं बड'लेण्ड हालामजों लोगोसे आसामाव गोबां गामिफ्राव गोबां ओनसोलफ्राव फुटबल गेलेनो थाखाय मोजां फिल्ड गैया आरो बेखौ जाहाथे सरकार फारसेनिफ्राय नोजोर बोनानै फाहामथाय लाबोनानै होनांगौ आरो गेलेनायनि थाखाय सुजुग सुबिदाखौ बिथांमोना फोथार फाहामनानैबाबो जगायनानै होनांगौ। बिनि थाखाय जों आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथांनि दैदेननायखौ जों खावलायगोन जाहाथे जोंनि ओनसोलाव बा जोंनि नैबे हालामजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय जाहाथे लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बेबायदि गेलेनायनि मोनसे गावबागाव ओनसोलाव जायगा मोजां मोननो हायो बिनि थाखायबो जोङो खावलायगोन आरो इयुनाव जाहाथे बिथांमोननि जाहाथे स्कपखौ फुवारनानै होयो बेखौनो जों आसा खालामो।